Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ नै बानलु राजाजों आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामबाय जानायजों मानो होनना बुंबा दायो आङो फेन्सियाव थांगोन नालाय बेखायनो माने जाखाना लानोसै होननानै जाग्रोबाय आरो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ आङो फेन्सियावहाय माखासे शपिं खालामनांगौ दङ ओरैनो फिसा फिनलु स' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय जिहेतु बहुत मानसिनि गोसोआव आंनि फारसे गाज्रि साननाय दङ जे आं बिराद देखायो ब्रेन्डेड गाननानै बाट बेबायदि नङा गेमस्रि दैमारिया ओरैबायदि मानसि जेखौ मोजां नुयो खम दामनियानो जा दाम गोसायानो जा बायनो हाबा बायो बायनो हायाबा गोबावजोंबाबो बायो बिदि आरो स' नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै दाखालि आङो इखौ लाबोनाया बे प्लान्टसखौ नैबेयावहा नायलाय गोदान मोनसे रज'लायलायदो थिक्कु मा बुस्थु इयो मा बिफां लाव बेगर गायना होदोंमोन जुरुला जादो ओमफ्राय इथिं देखायनोसै आङो डेन्जार सान्दुं ओमफ्राय बिथाङानो ना गोरान लावदुम लाहा बाजैया हरदोंमोन थेंक इउ स' माच दे बाजै हरनायनि थाखाय लावदुम लाहानि बाजैया हरदोंमोन ना गोरानखौ बायना लाबोदो आरो इसोरबो माबायाव जायगायावथ' मोना नालाय बायना लाबोनानै हरबाय बे गावसोर लाखियासै नामा गावसोरबो एक्सट्रा लाखिदों इमान गोथाव जि गोथाव देनां आं नोंसा बाजैखौ ना गुरनानै जाहोहैगोन दे जागोन एम्फौ हाबलांबाय से बख' ओमफ्राय नै आं इयाव दोनबाय माने बियो इनडोर प्लान्टस बाबो ना मा होनो एसे सान्दुं नागिरो माने सान्दुं होनांगौ सान्दुङाव दोननांगौ बेखायनो नै मोजां जाबाय एसे दाखालि एसे रानथाबहांदोंमोन माने आं गैयामोन नालाय ओमफ्राय नायने याव मा दोनना होदों आङो ओमफ्राय नै आंनिया एल'भेराया आं दाखालिखौ लगायनो होननानै सानबाय गैया राननासो थाबाय ओमफ्राय बुरजा मानि जाबाय नै सिङावबो दुगैखांनानै देलायनो नागिरदों ओरैनो सिम्पोल माबा फाउन्डेसनफोर फोना आरो जास्ट ओरैनो मयस्चाराइजार माबा मा फोननांगौ बे फोननोसै आङो मा होनो आङो दिनै खर'खौ लोबासै मानो होनबा आं मैयासो लोबदोंमोन बेखायनो आं साननै बा सानथामजोंसो खर'खौ लोबो बिदिनो दैलि लोबा आरोना ओमफ्राय दायो आङो मयस्चाराइजार फोननानै लानोसै दा उनावहाय आङो मा होनो मेकआपबो खालामसै आरो दा उनाव दायो खालामला आं खावलायाव बिदि बुबाथाय आङो गोदो उदांस्रि मुभि खालामनायाव दादा राकेश मेकआप आर्टिस्टखौ लोगो मोन्दोंमोन आङो बरमानि बिसो आंखौ एदावनानै माने जोंहानि खुरबाबो जाखायो नालाय एदावनानै इदि गोसा गोसा रागाखौ माने आंखौ इदि खालामनानै थांहोयोमोन आरो बियो बिराद हामा बिदिनो थांसै आं ड्रेस गाननोसै आङो नायबागोन ना ओइ आंनिया मा जादों मिथिबायना इयो ना बोरैबा जादों नोंसोर नुदोंना नुवाखैथाय मिथिला आङो नै इयो ओमफ्राय नै इयो ओमफ्राय आंथ' मिथिया मा आसि गोथां नानिया बुंदों आरो नोंनि आसि गोथां जानो नागिरदों होननानै अरे लाबाय थादों आं बिदिनो अरनानै लाबाय थादों मिथिबायना नै बोरैबा इखौ बुनाय बायदि नुदोंना इयो ओमफ्राय आरो इयावबो जादों नै इयो माबा मानसु सानस्लु इदि मोनो माने ओइ खोमा बिबारखौ जोबा बोरै मोनो इदि मोनबाय थादों आङो बोरैबाथार नै बोरैबा लादु बोरैबा माबाबाय थादों मा होनो मानोबो आरो खुरबा सायोबो इदि बोरैबा आसि गोथां ना मा होनो आंथ' मिथिया एबारसो खोनादों आं माबा आसि गोथां जाफेराखैबो माने स' आं बिदिब्ला ड्रेस गानना लानोसै दे खारखांबाय आङो सिंगारा दे ममखौ सरि मा होनो ओंखारखांबाय नै आङो दिनै कुर्ता गानदों नै दा नुखागोन र' ओमफ्राय ओंखारखांबाय नायो थांनोसै फेन्सियाव थांफानो जालायबाय गाज्रि माने इयो माबायाव थाङो नालाय सानमारियाव बेखायनो जों फेन्सिसिम थांफानोसै होननानै बुंबाय माथो जाखोना लांफायाबा होनना बुं
दा थांसै नानियालाय नै इथिंसो फैदो ओइ नैलाय आंखौ खेबसे भिडिअ लानालाय नै दायो जोङो थांगासिनो गारियाव गाखोखांबाय ओमफ्राय नै दङ गासिबो माबायदि थांनायदो माबायदि थांनो माने माबायदि थांगोन नायनोसै आंनिया दा माने प्लानिंफोरानो सब उल्टा पुल्टा जाजोबो माबा मोनसे बायनो थांबाथाय उमुखखौल' बायगोन होनना बुंबाबो फैसा गैयाबाबो नुबानो लानो लुगैयो माने दा मिथिथ'आ आं दा मा बायनाय जायो नोंनिया माला जोबगोन अफिसा 4:30 जागोन 4टा बेसेबां गोबाव नोंसोर रेपिड'जों थांदो रेपिड' गाखोजाया बाइकसो ना रेपिड'आलाय उबेर नङाबा अला लानांसिगोन आरो जों उपाय गैया माबा नों दा उनाव लाबोफाफिनब्रा जोंखौ पिज्जा जाहोगोन आं दा उनाव जागोन पिज्जाखौ आं दाख्लैनि गोथाव मोनाखैलै मानो गोथाव मोनाखै गोथावसो बै मोनसे डाबल चिजखौसो गोथाव मोनदां डाबल चिजखौनोथ' जाहोगोन डाबल चिजआ गोथाव गोखै मोनदां गोखै मोनदो जाया आं मोनसेखौ दा डाबल चिज पिज्जायानोथ' बिराद गोथावखा डेन्जार सान्दुं दिनै ना बिराद सान्दुंखा बा कटिबादा रड जा सासे जि सान्दुंखौ गिसियो या सान्दुं गोसा खामायनो कर'ना जाजानो गिदिर कर'नाबो नङा माथो नांगौखायसो फैदो दा बे थरिना बेरेन थुफ्रा देखायनो फैद' सान्दुं गोसा गालांदो दिनै मा जादों बाजारखौनो लुटिजोबो ना दिनै पकेट खालि थांगोन मा बायनो बायदो फेन्सि बाजाराव अ मा नांगौ आंखौ जरुला मानबाय थादों मिथिबाय बियो गावनि मोखांनि सेटजों मिलायनाय फाउन्डेसन मोना ओमफ्राय दा नानिया फुननाय फाउन्डेसनखौ मालाय मोखांजों गावनि मोखांनि सेटजों मिलायनाय मोनबाय ओमफ्राय दा इनि थाखाय फाग्ला जागासिनो दाख्लै सिटि सेन्टाराव थांबाय बेखौबो नागिरना मोनासै ओमफ्राय बुंबाय मा बे बुस्थुखौ फेन्सियावसो मोनो बिदि नङा सब दखानावनो मोनो खिन्थु नागिरना मोनाखै गावनि सेट नाम्बारखौ ओमफ्राय दायो फेन्सियावबो नागिरनानै दे दा उनाव बायनांगोन आं अननानै गिफ्ट होगोन फैफानायनि नांलाया बेखौ बा मालाय दामि मानसिना जोंफोरनि बायनायखौ माहा नांगौ मालाय बायना लागोन आरो आं नाङा मेकआप सेकआप थांदो दे थांदो अफिसाव आदा हे मास्क गाननांगोन माथो हे इयो नङा आंनियाव दङ इयाव सिङाव होमबा आं थांग्रोनोसै दे नों थांदो दे अफिसाव बाय बाय टाटा हर मोजाङै थांसै जोङो थाबायना थांसै जोङो ससे उइर' मास्क गाननाङा दायो जोङो फेन्सियाव मोनफैबाय फेन्सिनि जितु पुलिस पइन्ट दङ जाय बिथांमोनहा फेन्सियाव फैफेरबाय बिथांमोनहा मिथिखागोन जों बबेखिनियावहाय दङ दायो ओमफ्राय नै जोङो एटिएमआवहाय थांग्रोगोनखाय नैबे पिकनि मोनसे मेकआपनि बुस्थुफोर मोननाय बिदि दखान दङ बे खाथिथिंनो नैबे मस्जिदबो दंखायो नैबे खाथिथिंनो दा आं देखायगोन SBI नि एटिएम दङ बिथिं फिसा लामाथिं हाबनांगौ ओमफ्राय बेवहाय एटिएम दङ बेवहाय फैसा बर'ना लाग्रोनोसै ओमफ्राय फेन्सियावहाय मानि थाखाय फैदो नुलांबाय थाखागोन बा नानिया मा बायखोले मा बुस्थु खिथाथाव जाया माखासे खिथाथाव जायै बुस्थुबो बायदो आरो ना नोंलाय नों जेबो बाया नामा नोंथ' ब्रेन्डेड गानग्रासो नोंलाय माहा बायनो इयावलाय ना हा पकेट खालि खालामनो दोङो र' ब्रेन्डेड दखानावसो नामानो गैया फेन्सियाव फैनायाव ब्रेन्डेड दखानाव हाबा दिनै फेन्सियाव हाबनाय ड्रेस गानना फैदो ब्रेन्डेडआव हाबा सिस्टर क्या चाहिए ब्रा पेंटी इनर सिस्टर क्या चाहिए ब्रा पेंटी इनर क्या चाहिए आप लोगों को हाँ क्या चाहिए इथिंनोमोन नामाथाय इथिं नङामोनदां
ओमफ्राय नै आं फेन्सियाव फैनायनि मेन खारना बेवहाय बिदिनो मा होनगोन जि बिदिनो खानि मोनो आरो माने आङो ब्लाउसनि थाखाय लांफैदोंमोन ब्लाउस नेटनि ब्लाउसनि थाखाय ओमफ्राय बिदिनो बेवहाय दख'ना बानायजानाय माबा माबि बानायजानाय बिदिनो मिटार जिफोर मोनो आरो स' बेनि थाखायनो फैदोंमोन आङो ओमफ्राय आरो दा नै बिथिं बे मुस्लिमनि बे मस्जिदथिं मोनसे लामा दङ बेयावहाय MS माबा मोनसे स्ट'रमोन मा स्ट'रमोन बावगारबाय आं दा भिडिअ फैबा खिथाफिनसै आङो बेवहाय थांगासिनो आङो बेवहाय बिराद माने सेन्देलनि बा शु कालेक्सन बिराद मोजां मोजां फैयो आरो लाइक अभार दामबो नङा एसे खम दामावनो बिराद मोजां मोजां फैयो ओमफ्राय खाथियाव नै बेफोरबायदि दखान दङ नैबेनो जाहैबाय आं बुंनो बावगारनाय MS बेग हाउसआवहाय बिराद मोजां मोजां बेग कालेक्सन ओमफ्राय मा होनो सेन्देलफोर मोनो आरो आङो सेन्देलनि थाखायसो फैदों आं बेगखौ बेयाव बाया बारा सेन्देलखौ खिन्थु बायो मानो होनबा सेन्देलनि कालेक्सना अभार दाम नङाबाबो खम दामावनो बिराद मोजां मोजां फैयो आरो बरिया माने नायलांबाय थादों माबायदि कालेक्सन दङ ओमफ्राय आं ट्राइबो खालामना नायदोंमोन माखासेखौ नायलांबाय थादों नै बिदि ट्रान्सपेरेन्टफोरबो दङ आरो ओमफ्राय हिल फ्लेट एभ्रिथिं गासिखौबो मोनजोबगोन ओमफ्राय नै आं बेखौ सिलभार कालारनिखौ बेखौ ट्राइ खालामदोंमोन आं मोजां मोनदों बेखौ एकदम सिम्पोल ओमफ्राय बेखायनो गाननाय नायदोंमोन आं समायदोंना खिथाहर दे कमेन्ट्सआव जि मोजां मोजांथारना ओइ मोनसेखौ पसन्द जादों आङो गानना नायनोसै आङो समायबाबो लागोन आं मालाया समायना नुयोना नुवा आं मिथिया बाट आं कम्फर्टेबल आरो साइज नुबानो आं बायखायो वाव माइसे साइजलाय माबा डायमन्डनि बायदि सेन्देलालाय गोसो जायो गासैखौबो बायजोबनो गोसो जायो ओहो आंनि मेथाइया बिदिसोमोनलाय गोसो जायो दखानाव फैबोला गासैबो सेन्देल जुथाखौ बायजोबनो नाथाय आङो बायनो हाया फैसानि कमियाव गोसो जायो दखानाव थांबोला गासैखौबो बायना लाबोजोबनो नाथाय हाया गोसोआ गहाया दाउ जाना बिरलांगोन आं सेन्देल दखानाव सना दाउ जाना खेबखांना लाबोगोन आङोलै सना दाउ जाना बिरलांगोन आं सेन्देल दखानाव सना गोजा गोमो गोथां सेन्देलखौ खेबखांनानै लाबोगोन नोंनि थाखाय सना धों चिक चिक धों ओमफ्राय नै आङो बेफोर सेन्देलफोरखौ लाबाय ओमफ्राय ट्रेभेल खालामबाथाय नायनो थाखाय आयनाया दङमोन मोनसे ओमफ्राय बेखौ आङो मेकआप खालामनायाव इउज खालामबायना बेखायनो आङो दा बे स्कुवेर शेपनिखौ लानो ना राउन्ड शेपनिखौ लानो बेखौ सानगासिनोमोन लाबाय आं स्कुवेर शेपनिखौ नानियाबो थांसै दायो गारियाव गाखोनोसै स' नायलांबाय थादो ओरैबायदि सान्थि मोनबाय जों गारियाव गाखोनानै आयु आइथिं साइथिं साजोब्बाय नोंहालाय मादि मोनखो जों लाबाय बायनो फैदों माने आं बायनो फैदों माने आंखौ लाबोनायनो मावानोमोन दा दिनाव फैसो मा होनो आङो दिनैयो फेन्सिनिफ्राय 100 ना 200नि हाफ पेन्ट लादो आरो लाउदुमनो ओमफ्राय टेक्लानो ओमफ्राय जुरुलाथ' गानखायो र' जोंनिया ओमफ्राय बिसोरो गानगोन ना गाना आं सोंनो आंथ' नोंनो 100 टाकानि 100नि नङा दे 500आनो हमना ला 500 इदि 480नि लादो ओमफ्राय नोङो गानगोन ना गाना
हाफपेन लादो फरायदिनि Nggak quality kesenangan. कुवालिटिया किन्तु मोजां कुवालिटिया बिराद मोजां किन्तु दामाल'सो बिराद खम लाबाथ' 100निबाबो गाननांगोन जोंथ' उपाय गैयाना दा सोरबा लाबोना फैनाय Ilay yung pizza hut mun go ilay yung pizza hut नों mun लाबोना go arab lang mo. नाङा इयावनो थांखानोसै बिथिं आरो उल्था थाना बबेहाय Iyo ba bir zay na iyo ma marang sa zonane. Direct mun sini. ओमफ्राय गानगोन ना गाना गानाबाथाय बिसि जुखागोन आं मा फालथं फालथं इ बाक्सानि मानसिफ्रा फालथं होनना बुङो हाफपेनखौ गड प्रमिस नों मिथिया नै नानिया मिथियामोननो नोंबो मिथियामोन Nang kada kali tu lu paltong kan na tu. ओमफ्राय नों सानबाय मा फालथं होनो बाक्सानि मानसिफ्रा बांसिनानो ओमफ्राय जाहा मामाया माने जाहा मामानि बाबानि खान्दाना पुरा माने बाक्सायाव पाठसालायाव ओमफ्राय जोंहा मामाया मिथिना दोङो फालथं माने हाफपेनखौ होनो होननानै ओमफ्राय दानाबोथ' आं मिथिया हे माइनाव इ हाफपेनखौ फालथं होनो होनबाय आयु माइसे गाजालै होनो सानबाय आङो ओमफ्राय आंथ' मिथियामोन ना फालथंखौ हाफपेनखौ होनो जोंना फालथं मा फालथं बिलाय बे हाफपेन होनबाथ' जाला इ हाफपेनाथ' आङो बोसोरसेफोर जाबाय खोमा फालथं होननाय बुस्थुखौ मिथिनाया नङा बोसोरनै आंनि हौवाव जेब्ला फरायदोंमोन होमबाना नोंसिनि बागानपारानि आंनि लोगो सासे दोङो ना दमदमानि सुजुमा होननाय बेनियावबो सोंबाय आङो बेबो मिनिसोबाय आरो जोंना होनोथ' र' नांबाय आरो ओमफ्राय रायलायनाया बिराद गाजालै जायगा लायै जायगा बहुत बेलेग ना मोजाङानो थ' र' होनना जालायगोन आङो बिजिमेन फन फैबाय आं गुवाहाटियावसो ओमफ्राय जोङो पिज्जा जानो होननानै फैबाय सिटि सेन्टाराव ओमफ्राय लेमन सदाबो लोंनो थाखाय फैदो लेमन सदा लोंबाथाय एकदम गेस्टिक खारनाय बायदि मोनोनो मालाय लावदुमा बेखायनो फैबाय जोङो बेयावनो हाबबाय नै नानिया ओमफ्राय आंखौ गारि थांलाय लोगो दिनै आङो बेसेबांबा गोबावनि उनाव बिदि कुर्ता गाननानै फैबावबाय उदैया तामाम देरखाबाय आंनिया मोनफैबाय नामा येस मोनफैबाय जानो थाखाय फैबाय दायो बिदिनोथ' जनोसै अर्डार होनोसै बेरायनो मोनबाय मानिदि नोङो जेरावनो मेरावनो उन्दुलाबायो हा मानिदि मेंदो मान मेङो फिनसेयाव गिदिङो थाबायनो हाबाय थाया आं नाङा संख्रिल' होमबालाय जों माथो जानाय मसाला दसाया बेयावनो जादों ओइ जिंथारनाव गैया होमबा दिनै इनो दे नंगौ दे नै लावदुमनि गेस्टिकनि मुलिया फैबाय ओमफ्राय आंखौ थफै गानबाथाय समायाखै बे ड्रेसजों बेखायनो गानहोफिनबाय आङो मा बुस्थु इयो केएफसीनि मा चिकेन विंग्स 이거다 जाय तामाम लुरा जालांबाय डाइटिंखौनो रेगुलार खालामनायानो जाला बिदिनो लोगोफोरजों बेरायनो फैबाथाय जाफ्लांबाय थायो पिज्जायाबो मोनफैबाय नै जानोसै बेखौबो
नै दिनै अखाफोर गोरलै ओंखारबाय हे प्रभु मोजाङै मोजां बिदिनो खुसि मोनजाबाय थाथो सिटि सेन्टारनिफ्राय जों दासो थांगासिनो अखाफोर गोरलै नुबाय आंसो देखायबाय नोंनो हे प्रभु बिदिनो एकदम मोनजाबाय थादे थांगासिनो फैगासिनो बिदिनो गिदिं गिदिं मोनजाबाय थाथोंसै